बुंनो थाङोब्ला नैबे गोदान बोसोर जानुवारिनिफ्रायनो माने बेनाव मोनसे भाइरास हाबनाय बायदि जादों। लाभ जिहादाव बोलि जानांदों सासे 32 बोसोर बैसोनि सानै गथ' गोनां बर' आइजोआ। दिनै बे भाइरासखौ माने डाइरेक्टलि आङो लाभ जिहाद होननानै आं बुंनो नंगौ, सोरनिबा हिन्जाव खारनाया दानि समाव गोदान बाथ्रा नंलिया। आरो आङो लाभ जिहाद केसबो होनाय जाबाय। डिस्ट्रिक्ट लेभेलसिम आं केस होदों। जेरैखि जाया बियो माने हमजागोन आरो सोरबाफोर माने बेयाव लाभ जिहाद नैबे माने केसाव माबा मोजां मोननाय दंबा थाब मदद खालाम आंखौ। आं सानो आंनि बिसिया माने दाख्लै गेजेरावबो एसे प्रब्लेम खालामदों। नाथाय बे खोथाया एसे आलादा। बे बांगाला माने बेखौ ओरैबायदि बुरखायबाय, माने ओरैबायदि फोथायथि होबाय, खिन्थु बेजों बियो सानसेबो मालाबाबो लोगो मोनलायफेराखै। आरो आंनि बिसिया माने जेबो रोङा, बे न'आवनो थाबाय थायो, माने जेरावबो थाङाबो जेबो खालामफेरामोन। गहपुर हालामनि 2 नं रंपुर गामिनि मंगलसिं ब्रह्मनि अनजालि बिसि रहिला ब्रह्मआ थांनाय 12 जुन खालि फिसाया कलेजाव फिसाजोनि फार्स्ट सेमिस्टार एडमिशन हैनो थांनायनि खाबुखौ लानानै सासे सिनाय मोनै मुस्लिम हौवाजों खारलाङो। ओमफ्राय दिनै आं बेखौ ओरैबायदि आलो गोजोन अननानै सना बायदि माने दावदै बायदि अननानै जायोमोन। ओमफ्राय बेबो आंखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन। ओमफ्राय बेयो हरखाब नैबे जानुवारिनिफ्राय मा जाखो मिथिया, माने फाग्लि बायदि माने हारसिं बबेबा मोनसे दुनियाव थाङै बिदि जादों आरोखि। ओमफ्राय बे मोनसे लाभ जिहाद, बेयो माने बेखौ बिराद गाज्रि फोथायथि खालामनानै फाग्लि खालामो। फिसाय मंगलसिं ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला फेसबुक इन्स्टाग्रामनि गेजेरजों गावनि अनजालि बिसिखौ गोदै गोदै रावजों बुरखायनानै लाभ जिहादनि जेयाव फोनांना लानानै खारो। 14 थारिख माने सुनिबार ना मामोन, माने सयदर कलेजाव फार्स्ट सेमिस्टारनि एडमिसन जादोंमोन। बे समाव आं फिसाजोखौ लानानै एडमिसन थाखाय थाङो। मंगलसिं ब्रह्मनि अनजालि बिसि रहिला ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो रावबो गैयैनि खाबुखौ लानानै सिनाय मोनै मुस्लिम हौवाजों फनाव रायज्लायबाय थायोमोन। बे खाबुखौ लानानै बियो बै बांगालजों माने खारदों आरोखि। बांगालजों रायलायनाया गोबाव जाबाय। ओमफ्राय बियो माने बे बांगाला माने बेनो फैसा थाखानि जेबो खोथा गैया। आं नोंखौ गोसो बायदि माने बिल्डिंआव दोनगोन, थाखानसेयाव उन्दुहोगोन होननानै माने फैसा नांगौ नामा होननानै माने दा खेबसे 3000 थाखा सोना हरदों आरो। सिनाय मोनै मुस्लिम हौवाया मोजां मोननायनि फाव फान्दायना गोदै गोदै राव बुंनानै मबाइल रिचार्जजों लोगोसे एकाउन्टआव फैसाबो हरोमोन। दा बे फैसाखौबो न' खाथिनि सासे जोंहा मादै होननायनाव सोना हरदों। ओमफ्राय उनाव बे खिथाना होनायाव आं चेक खालामदों, सेख'नानै, ओमफ्राय आं फैसाखौ मोननाय जादों। ओमफ्राय आं सेख'नानै बिनि मबाइलजों रायलायबाय थानायावबो आं सेख'दों। ओमफ्राय बे नाम्बारखौ आं मोननाय जादों। ओमफ्राय बे दिनै आङो सासपेक्टेड मोनसे माने बे लाभ जिहाद केसाव आं बेखौ होनाय जादों। नाथाय दा बे समाव फिसाय मंगलसिं ब्रह्मआ लाभ जिहादनि सायाव गुफुर थानायाव FIR होबाय। बे सिनाय मोनै मुस्लिम हौवाया बहाबा लांखारनानै गावनि अनजालि बिसि रहिला ब्रह्मखौ बहाबा फानहैदों होनना अजद दैखांदों। ओमफ्राय बे केसा माने जोबोर गिदिर केस। बे केसनिफ्राय रावबो बारग'वा। आं सानो माने बे निउसखौ रानिमायाबो नुदोंब्ला माने मोजां सिन्था खालामनानै फैफिननाया मोजांखा, नङाबा बे केसनिफ्राय मालाबाबो बारग'वा। बे डाइरेक्टखा आरो। आंनि बिसिनि मुङा रहिला ब्रह्म, ओमफ्राय आरो फिसाज्ला ओमफ्राय दङ। ओमफ्राय बे रहिला ब्रह्मनि बैसोआ 32सो जागोन आरोखि। ओमफ्राय सासेया BS फार्स्ट सेमिस्टार, ओमफ्राय सासेया क्लास 6आव फरायगासिनो दं आरो। बेखौ आङो दहायबो बुंदों, बै नैबे देग्लायनि बे बोसोरनिनो जानुवारिनिफ्राय बेबायदि जादों आरोखि। बे बांगालानो माने बेखौ बिराद गाज्रि माने हरखाब माने मेन्टेलिटि माने साइबारजों मेन्टेलिटि गाज्रि खालामदों आरोखि। नोंथाङा बांगाल बुंबाय थादों, मुस्लिम बुंबाय थादों। बे मुस्लिमा बहानि बेखौ बुंनो हागोन? बेखौथ' माने बेबो खिथायासै। ओमफ्राय बेबो माने ओरैबायदि माने सेक्रेट, माने इन्सटाग्रामजोंसो रायज्लायो। इन्सटाग्रामानो 10-12थासो दङ। ओमफ्राय दा माने बे इन्सटाग्रामखौ सेस ब्लक खालामजोब्बाय, बन्द' खालामजोब्बाय। ओमफ्राय मबाइलाबो सुइच अफ जाबाय। माने बे देरहानाय बायदि जाबाय, लोगो मोननानै साक्सेस जाबाय नालाय सेस बन्द' खालामजोब्बाय बियो। ओमफ्राय दा माने आं जेनबाय नालाय, दा माने गावहा देरहाबाय आरो बेबायदि सानना लादों आरोखि। दा बहा लांहैनाय बायदि सन्देह? दाथ' माने बे गुवाहाटियाव दं बायदि, माने डाइरेक्ट सासपेक्टेड, माने गुवाहाटियाव दं होननानै माने बेखौ सासपेक्टेड जादों। ओमफ्राय दाथ' आंनि फैफिननायनि खारना बेनो, आं दिनै निउसावबो गसंनाय जादों। गसंनायनि मेन खारना जाहैबाय दाख्लै फिसाजोमोनखौ आं खोथा बुंनाय समाव बिसोरो माने जोबोर दुखु मोनदों। ओमफ्राय आंबो माने जोबोर दुखु मोनदों। दा माने रानिमाया हायोबा माने थाबनो माने फैथारथों होननानै आं सानना लायो। ओमफ्राय आंनि बिहाव बिखुनजोआबो बुहुद बुंदों आरो आंबो बुहुद गोथौयै सिन्था खालामदों। फैना थाफैफिनथों। समाजाबो आंखौ राय होदों, समाजाबो गनायगोन। ओमफ्राय आंबो माने आं गनायना लागोन होननानै सानना लादों आरोखि। ओंखायनो आं रिकुवेस्ट खालामदों निउसनि गेजेरजों, फैफिनथों। फैफिनबा आं बजबना लागोन। आচ্ছা, नोंथांनि न'खराव माब्लाबाफोर बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जायोमोन नामा?
आंनि न'खराव आं बिसि फिसाय माने जिउआव माने दावराव जाफिननायनि रेकर्ड गैया आरो बयबो आंखौ समाजनि मानसिफ्रा मिथिगौ माने बिराद धैर्यथा मानसि होननानै आरो आं बेखौ सना बायदि माने अननानै जाबोदों रावबो बुंनो हाया आंखौ खिन्थु दिनै माबायदि बुब्लियाव बिनि मेलेमा बिदि जाखो आं मिथिया आं बेखौ बावाखै बे मानसिया आङो बेखौ टिउमार बेमारनिफ्राय अपारेसन खालामनासो लाबोदों ओमफ्राय केटलानिफ्राय लाबोनाय जादों दा डाक्टाराबो बुंदोंमोन बेखौ बियो एसे गोबावसिन मोजां माबा खालामनानै खिन्थु बिनि टाइमानो जायाखैमोन बे दिनै आं बे थैगोन होननासो सानना लादों माने बेजों थाङोबा बिनिफ्राय आं बासायनो थाखाय आं बिनि केसखौ बिराद गिदिर माबा खालामदों एबार रानिमायाथ' डाइरेक्ट नुयोबा माने फैनाया मोजां आरो जोंनि बर' मानसिफ्रा आंखौ हेल्प खालाम माने नङाबा मानसिया गाज्रियानो जाथों खिन्थु आं जिउखौ बासायनो सानदों माने आं जिउखौ बासायनो बे थैगोन नङाबा बे डाइरेक्ट खोथा आरोखि बेमार दंमोन आरो बेमार दं माने बेमार माने अपारेसन खालामदों नालाय ओमफ्राय बियो बेनाव प्रब्लेम जागोन आं बेखौ सन्देह लादों आरोखि दा आंनि खावलायनाया बेनो माने रानिमाया फैफिनदों रायजो राजा गामिनिफ्रायबो बयबो गनायदों ओमफ्राय समाजफ्राबो बुंदों फैफिनदों होननानै बुंदों ओमफ्राय आरो बेबायदिनो बहाबाफोर नुसनोबा अननानै रायजो राजाफ्राबो आंखौ मदद खालाम मानो होनबा मानसिनि जिउआव बिराद दुखुनांथाव जाथाया बेबायदिनो जायो जों मदद खालामलायनांगौ दिनै जाय सुबुङा आंखौ मदद खालामगोन बेखौ आं इसोर बायदि आं साननानै लागोन होननानै बुङो आरोखि आं दुइ नंफोरनिफ्राय नैबे मंगल ब्रह्मनि न' खाथिनि आं मंगल ब्रह्मनि बिमादै जायो असे नङा बारु असे नङाबाबो गामिनि जों बिमा फिसा असे बायदि सानलायनानै जायो ओमफ्राय आं बिनि हिन्जावखौ बिहामजो जायो रहिलाखौ बिहामजो जाबाबो आङो बिराद फिसा हिन्जाव बायदि अनोमोन आङो ओमफ्राय जों लोगो बायदि बिराद लोगो साननानै थायोमोन आरो ओमफ्राय माखासे खोथाफोरखौ आं मिन्थियो बिनि खोथाखौ मिन्थियो नङा नंनायालाय बियो रायलायनाया बे जानुवारि फेब्रुवारिनि सिगाङावनो रायलायखायो बियो सिगाङावनो बे बांगालजों रायलायखायो भिडिअ कल रायलायनाय मानाय आं नुयो आरो नुनायालाय बेनो रायलायनायखौ ओमफ्राय थांनाय बोसोराव बै जोंनि नैबे काटनबारियाव एबसुनि मिटिं जादोंमोन बे समावनो बियो टिउमार बेमार जानानै केटलायाव बेखौ अपारेसन खालामहैदों ओमफ्राय बेहायनो आंबो थाफाहैदों बिनि अपारेसन खालामनायाव आंबो थाफाहैदों बिनिफ्राय बियो न'आव जेबो मावनाङा ओरैबायदि बियो 10टा 11टासिम उन्दुयो फिसाजोआनो गासिबो संजोबो खावजोबो मोसौ मासे फिसा अमा मासे फिसा बोरमा मासे फिनाङा ओरैबायदि जेबो मावनाङा आरो बियो आं नुबायानो थायो बेखौ न' खाथि होनानै माब्लाबा समाव फिसाजोआ फरिखा जाबाल' बियो संनांगौ खावनांगौ ओमफ्राय जेबो मावनाङा बियो दावराव दावसि जाफेरा फंसेबो रायफेरा बुफेरा बियो नंगौना फंसे बुंबा बियो 10 बारसो खोथा बुंखायो बेबायदि बुङो आरो ओमफ्राय जानुवारियाव ना फेब्रुवारियाव बेनो बांगाला रिसार्चबो सोना हरदों ओमफ्राय नै दाख्लैयो बैसागुनि 1 थारिख मंगलबार खालि आंनि एकाउन्टआव बै बांगाला 3000 फैसा सोना हरदों बिदि आरो ओमफ्राय बियो बे माबा समावनो सैथ्र मास लास्ट समावनो बिसोरो बे रहिलानि सिमखौ लाजोबदों आरो बियो रहिलानि सिमखौ लाजोबनानै हिन्जावनि सिमखौ लाजोबनानै ओमफ्राय बियो आंनि सिगाङाव बुंबाय आरो आंनि हौवाया सिमखौ लाजोब्बायहाय बिदि होननानै न'आवनो थानो बाबाय आं आसान थासान गानजोबनो बाबाय आं सिन्दुरबो फुननो बाबाय आं ओरैनो बुंबाय आरो ओमफ्राय बिनिफ्राय मालाय नाम्बारा बै बांगालनि नाम्बारा बेनाव माखासे दंखायो गावनाव ओमफ्राय आंनि मबाइलजों थुनानै रायलायनानै माबाखालि समबारखालि सैथ्र मास लास्ट खालि बियो बांगालजों बिराद गोबाव रायलायनानै आंनि मबाइलजों रायलायनानै ओमफ्राय फैसा बिहरबाय बियो बांगालनाव फैसा बिहरबाय ओमफ्राय मंगलबार खालिथ' 1 थारिख खालि फुङाव रागा जोंबाबो बियो फुङाव हौवाखौ लेंनानै बिमा बिफानि न'आव थांदों आरो बिमा बिफानि न'आव थांनानै बिनानावनि सिमखौ लाना फैबाय बियो गावसा बिनानाव माइनावनि सिमखौ लाना फैबाय माइनावनि सिमखौ लाना फैनानै ओमफ्राय मालाय नाम्बारा गोसोआव दंखायो नालाय बांगालनाव फैसाखौ बिहरबाय ओमफ्रायो बेलासि आंखौ बुंबाय आमोखाया फैसा हरबायहाय नोंनि एकाउन्टआव 3000 बिदि होननानै बुंबाय बे समाव आंहा बे माबानि बोसोर गोदाननि थाखाय आं जयग होनो लाहार फाहार खालामदों आरो मोनायाव आं जयग होगोन ओमफ्राय बेहाय लावदांगियाव थांनो गोनाङानो गैयामोन आरो आंहा बे फैसा हरदों होननाय लोगो लोगो आङो लावदांगियाव थांनांगौ गोनां जाहैबाय आरो लावदांगियाव आं फैसाखौ बख'ना हैनांबाय आरो दाथ' आंथ' मा होनबावनो फैफिनजानायाथ' फैफिनबाथ' मोजाङानो दा गथ'फ्राबो सानैबो बे नोंनो जे एकाउन्टआव फैसा हरदोंमोन बे डिटेल्सआ दंना दंजोबो आंथ' जेबो मिथिया जाहैबाय नोंनि एकाउन्टआव फैसा हरदों नैबे माबानि
नैबे लावदांगियावनो अनिलनियावनो खुलिनाय आंना बेखौ नों रिपर्ट लिरदों नोंनियाव दंखायो आरो ना बेनाव जागोन दे जागोन ओमफ्राय बैसोर बांगालखौथ' नोंसोर नुफेराखै बांगालखौ आं भिडिअखौल' नुदों आरो भिडिअखौल' नुदों भिडिअखौल' नुदों बेनि फट'फोर दं बिनि फट'आ आंनाव गैया मालाय रायलायखांबानो सेस नाम्बारखौ दानजोबखायो बे समाव जोंनि माखासे जिथु ओंखारबाय थादों दा बेफोर मोनसे जों बुंनांगोन बेफोर मोनसे क्राइम दा बेफोरखौ बेफोरो बबे समाव मा जायो जोंनि मानसिफ्रा बिनि सायावहाय माने बुजिस'वा दा जोंनि मानसिफ्रा जायफोर माने ससियेल मिडियाखौ इउज खालामो दा इउज खालामनायनि मुङाव बेवहाय बिसोरो मा मोनसे प्लानिं पलिसि खालामनानै जायफोर बिथांमोना माने बिसोरजों माने गेलेयो आननन नाम्बार माखासे गावजों फन फैयो लोगोसे जायफोर माने ससियेल मिडिया इउज खालामो बेफोरो जोंनि फ्राय मानसिफ्रानो बिनि सायाव बारा एसेबां माने गियान गैयाबा जों गियान गैया बुंनांगोन दा बेफोरनि थाखायनो बेफोरबायदि माखासे जाथाया जोंनाव जाबाय थादों दा समाजाव बेफोरो दिनै मोनसे गोहोम खोलैदों जोंनि समाजाव दा बेफोरनि सायाव जोङो बुंनांगोन जोङो मोनसे समाजनि आफादारि जों मोनसे बिथिंखौ लानानै जों मालाबा समाव जों सावरायो जों माखासे मिथिङाव थेवबो जों खोथा बाथ्रा बुङो खिन्थु जोंनि माखासे जायफोर माने बर'नि जाथिफोरनि बुंनाय बाथ्रा बेफोरखौ माने बारा खोमा होआ आरो बुजिनो नाजाया आरो बाहागो लाफाया बिनि थाखाय जों माखासे बुंनांगोन जे दिनथाराव बेफोर जाना फैदों दा बेयाव जोङो मोनसेल' बे खोथाखौनो बुंगोन जोंनि माखासे जायफोर दा फैबाय थादों जायफोरा माने ससियेल मिडियाफोरखौ इउज खालामदों बिथांमोना बिनिफ्राय एसे जानगाराव था आरो बेफोर सायाव जोङो मोनसे मोजां मोनसे सिन्था धारना खालामनानै जों बेखौ मोनसे इउज खालामनाय बाहायलायो जों बेखौ खावलायगोन दा बेवहाय जोङो दिनै थारिखआव जोङो बुंनांगोन जे नैबे मोनसे जानाय जाथाय जोंनि जायगायाव जों बेखौ बुंनांगोन दा बे मोनसे गोबांनिफ्राय जाबाय थांनाय जों खोनानो मोनदों दा बिगोमाया बुंनाय बायदिब्ला थांनाय जानुवारि फेब्रुवारि मासनिफ्रायनो बे स्टार्टिं जाबोनानै दिनै बे मोनसे लामायाव दंफैयो दा बिथांनि जायफोर माने बिसि बे बिथाङाथ' दिनै न'निफ्राय खारलांबाय दा बिनि न'खराव नायोब्ला जों नुयो दा बेहा सासे फिसाजो दङ आरो फिसाला सासे दङ दा बैफोरखौ नायनानै न'खरनि खोथा जेबो सिन्था खालामालासिनो न'खरनि फिसा फिसौनि जेबो सिन्था खालामालासिनो जायफोर मानसिया बेबायदि इमसनेलि ब्लेकमेलिं खालामजानानै मोनसे लाबनि लैथो बा जों बुंनांगोन बिदि मोनसे माबायावहाय माने ब्लेकमेलिंखौनो बुंनांगोन दा बेबायदि ब्लेकमेलिं खालामजानानै गुबुन मोनसे जायगायाव लांजायो दा बेयाव जों नुयो बेफोरबायदि मोनसे साननैसोनि उनाव जों खोनाफिनो जे दा जाथों गुबुन मोनसे जायगायाव लांनानै बुथारखुमा जानाय अबेबा मोनसे जायगायाव फानखुमा जानाय आरो अबेबा मोनसे माबायावहाय बिजनेस लेभेलनि जिथु माबा मोनसे जों बेयाव माने दोनहरजानाय जों बेफोरखौ मोनसे नुबाय थायो